खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजेपिनिफ्राय टिकेट मोनैनि अमिय कान्ति दासआ धौलाइ बियाबाव उदां बिजाथि महरै गसंगोन। डिफुआव जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि सायाव दुखु फोरमायदों। डिब्रुगड़आव गं 30 न'आ अर खामनानै सेवहांगार। जाख्ल'नायजों लोब्बा थानायनि दायाव सुमि बराया सिबिआइनि लकआपआव। मणिपुरनि काकसिंआव इउक' बेंकनिफ्राय 6 लाख रां खावनाय दाखाथिया हमजाबाय। गुवाहाटीनि अइल लेम्प मार्केटआव दिवालीनि सिगां होंगो दोंगो। सामागुरि आरो बिहालि बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय आपनि बिजाथि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां आसामनि गासै 5 एसेम्ब्लि बियाबाव आथिखालाव उफेरा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन लानाय आरो होनाया सोलिफुबाय थानाय समावनो बिजेपि दोलोनि मैखोम दैदेनगिरि अमिय कान्ति दासआ बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि जाहोनाव दोलो नागारनानै बराक सेरफांनि धौलाइ एसेम्ब्लि बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो लादों। बराक सेरफांनि बे धौलाइ बियाबाव बिजेपिआ निहार रन्जन दासनो बिजाथि महरै टिकेट होदोंमोन। बेनिखायनो बेनि हेंथायै गसंनो अमिय कान्ति दासआ बृहस्पतिबारखालि उदां बिजाथि महरै गावनि नमिनेशन पेपारखौ गथायदों। बे बिथिङाव बिजेपिनि बिजाथि निहार रन्जन दासआ गाव 40,000निफ्राय 50,000 भट मोननानै देरहासारगोना रोखा होननानै बुंदों। मख'नो गोनांदि बे धौलाइ बियाबा बारग' एमएलए परिमल शुक्लबैद्यआ थांनाय लकसभा बिसायख'थियाव एमपि महरै देरहासारनायनि उनाव लांदां जानानै दङमोन। बावैसो जानानै थांनाय मुंदांखा महरगिरिनि बिसिखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथायनि सायाव कार्बि आलं गावखुंथाय गौथुमनि खामानि मावनो हायैया रायजो राजाफोरनि फारसे गोसो बोनो हादों। मख'नो गोनांदि महरगिरिनि बिसिखौ 17 सेप्तेम्बर खालि 4 किल'मिटारसो गोजान लामदिं रड ओनसोलनि साखाथियाव माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामनानै दुखुनांथावै बुथारनाय जादोंमोन। बे जाथायनि बागै जायगानि रायजो राजाफोरा नखरनि थाखाय थाबैनो राहा आरो हेफाजाब होनो खावलायबोगासिनो दङ। बबेखानि बे जाथायनि बागै जेबो राहा लायैनि थाखाय रायजो राजाफोरा कार्बि आलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां आरो गुबुन खुंथायाव थानाय दोलोनि मावख'गिरिफोरखौ गुवारै सोंखारिदों। बबेखानि बे दुखुनांथाव जाथायनि बागै कार्बि आलंनि उपेरा डिपुटि कमिशनार ज्योतिर्मय दैमारिया डिपुनि लुरुलांस'आव थानाय महरगिरिनि न'आव थांनानै खुंथायनि जानानै दुखु फोरमायदों आरो बे जाथायनि बागै मोजाङै नायबिजिरनाय जागोन होननानै नखरनो खोथा होयो। खर'सा आसामनि डिब्रुगड़आव गासै गं 30 न'आव हरखाबै अर खामनायनि जाहोनाव सेवहांगार जादों। डिब्रुगड़ नोगोरनि तब्बिपाट्टी ओनसोलाव गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनाव बे अरा सोमजिदोंमोन आरो खाथि नांजाबनायलाय गासै 30 नखरफोरा सेवहांगार जादों होननानै फोरमायथिदों। अर खोमोरग्रा दमखल गारिया फैदोंमोनब्लाबो नाथाय बे जाथायाव गं 30 न'खौ खामग्लिनायनिफ्राय रैखा खालामनो हायाखैसै। मोसानो गोरों करिय'ग्राफार सुमि बराया आथिखालाव सिबिआइनि लकआपआव थानांदों। 22,000 कौटि जाख्ल'नाय एबा स्केमजों लोब्बा थानायनि जाहोनाव सिबिआइआ जोबथेसालिनिफ्राय लाबोनानै गावसोरनि लकआपआव दोनफैदों आरो जेरा खालामदों होननानै सिबिआइआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि ट्रेडिं एपनि जोहै गोरलैयै रां खामायनायनि लामाजों हान्थिनायाव गोबां ग्राहकफोरा थगायजादोंमोन। बेनिखायनो आसाम सोरखारनि नखर बिफाना बे केसखौ नायबिजिरनो थाखाय सिबिआइनो गथायनानै होदोंमोन। मणिपुरनि काकसिंआव थानाय इउक' बेंकआव हाथियार लानानै दाखाथि मावनानै नोगोद 6 लाख रां खावनानै लांग्रा दाखाथिखौ पुलिसआ हमनो हाबाय। एयारफर्सनि बारग' जवान नावरेम रमे 46 बोसोरखौ काकसिं पुलिसआ हमदों। पुलिसआ सीसीटीवीनि फुटेजआव नायनानै सिनायनो हादों दाखाइतखौ। मास्क गानदोंमोनब्लाबो नाथाय पुलिसआ सिनायनो हादों। मणिपुर पुलिसआ आथिखालाव बे केसखौ नायबिजिरनो लानायनि उनावनो मोनसे स्पेशल टास्क फर्स दानानै होदोंमोन होननानै मिथिहोदों।
मख'नो गोनांदि मणिपुरनि गोबां बेंकफोरावनो दाखायथि हाबनानै रां खावनाया गोबां खेब जालांबाय। सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव बेयो 7थि खेब बेंक दाखाथि जादोंमोन होननानै पुलिसनि रेकर्डआव फोरमायथिदोंमोन। थांनाय दानावबो सोनाब इम्फल जिल्लानि इम्फल इउनिभार्सिटि केम्पासआव थानाय बेंक अफ बारदानिफ्राय 4 कौटि रां बेसेननि सना खावनानै लांदोंमोन दाखायथिया। सोरांनि फोरबोआ जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो गुवाहाटीनि हानि बार्टन आरो थाव बाथिफोरनि हाथाया मोनसे गोनां खामानिनि मिरु महरै सोलायबाय। जायगानि थागिरिफोरा दिवाली एबा काली फुजानि थियारिनि थाखाय दोरोङारि थावनि बाथिफोर बायनो थाखाय होंगो दोंगो जादों। बेनि बागै दिवाली एबा काली फुजानि गोनां जानाय मुवा बेसादफोरनि बागै फालांगिरि दिलीप दासआ मोननो हानाय बायदि रोखोमनि सोरांनि साथिफोरनि सायाव नोजोर होदोंमोन आरो बेखौ नोजोर होनानैनो गवालपारा, नगरबेरा आरो सनापुरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय दिहुनजानाय बेसादफोरखौ फानदोंमोन। थांनाय बोसोरनि रुजुनायाव बे बोसोराव थावनि बाथिफोरनि बेसेना बांदों। अब्लाबो नाथाय फैबाय थानाय समाव फाननो हानायखौ मिजिंथिदों फालांगिरिफोरा। आम आदमी पार्टीआ फैबाय थानाय उपेरा बिसायख'थियाव आसामनि सामागुरि आरो बिहाली बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय मावख'आरियै बिजाथिफोरनि मुंखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बे मोननै बियाबनि उपेरा बिसायख'थियाव नुरुल आमिन चौधुरीखौ सामागुरि बियाबनि थाखाय दोलोनि बिजाथि महरै सायख'बाय। गुबुन फारसेथिं अनन्त गगैआ बिहाली बियाबाव आपनि जानानै बिसायख'थि गेलेगोन। मख'नो गोनांदि आम आदमी पार्टीनि गागि दैदेनगिरिफोरा फैबाय थानाय उपेरा बिसायख'थिनि सिगां थाबैनो आसाम दावबायफैगोन बाथ्राखौबो मिथिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दावबायफैनायाव आपनि हायुङारि लिंथुमगिरि अरविंद केजरीवालजों लोगोसे दिल्लीनि गिबि मन्थ्रि आतिशी, पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवन्त मान आरो रायजो सभानि एमपि सन्जय सिंहआबो बाहागो लागोन बाथ्राखौ मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।